गिबियावनो रादाब नायगिरि बयनिसिमबो खुलुमबाय। आंनि मुङा जाफुंसार ब्रह्म। आं पिजि थार्ड सेमिस्टार हिस्ट्रि डिपार्टमेन्टनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सासे फरायसा। दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि फरायसा आफादनि बिसायख'थि जानानै थांबाय। बेयाव आं गाहाय नेहाथारि जेनेरेल सेक्रेटारि पदआवहाय आङो गेलेदोंमोन आरो 441 हिउज मार्जिन लानानैहाय डिफारेन्सजोंहाय आङो देरहादों आरो आंनि देरहानायनि थाखाय आंनि जेसेबांखिनि बड'लेण्ड इउनिभार्सिटि जेसेबांखिनि फरायसा बिथांमोननिसिम आं गिबियावनो रोजा रोजा साबायखर बावो आरो आंनि सापर्टार्स भटार्स बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गासैनिसिमबो आं रोजा रोजा साबायखर बावो आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि सेन्ट्रेल कमिटि एबसु डिस्ट्रिक्ट कमिटि एबसु आनसलिक कमिटि एबसु गासैनिसिमबो आं रोजा रोजा साबायखर बावो आरो फिन खेबसेबाव आंनि जेसेबांखिनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि फरायसा बिथांमोन सापर्टार्स भटार्स बिथांनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावो। टीम यूनिटनिफ्राय साबैसे जोंनि टीम यूनिटनिफ्राय जोङो 10 जन केन्डिडेट होदोंमोन। बेनि गेजेराव जों 8 जन जोङो देरहासार जानो हादों। माबायदि खामानि मावलांगोन फैबाय थानाय समाव जोङो स्टुडेन्टनि जेंनाफोरखौ जेसेबांखिनि बिथांमोननि जेंना बिसोरजोंनो लोगो नांनानै बबे जेंनाया गोनांथारसिन बेखौ जोङो प्रायरिटि होनानै बिथांमोनजों लोगो नांनानैनो जों खामानिखौ मावलांगोन। जायफ्रा देरहानो हायासै बिथांमोननि हान्जाखौ खामानि मावनायाव माबायदि हेफाजाब होलांनो लुबैयो नोंथाङा? जायफोरा देरहानो हायासै बिथांमोननिसिमबो आं बिथांमोनखौ बुंनो सानो जे जों जयैनो मावलांगोन। जोङो दिनै बे मोनसे गेमसो जेननाय देरहानाया थाखायो बयहाबो मोनसे एक्सपिरियेन्स जायो। दा बिथांमोनखौ आङो जोंहा जुदि खामानि मावनायाव माबाफोर जोङो माखौबा मावनो हाख'वा जायोबा बा एखमब्लाफोर माबाफोर साजेसन जायोब्ला बा एखमब्ला माबा मोनसे गिदिर प्रग्राम जायोबा बिथांमोनखौ आं खावलायो जे बिथांमोनहा जोंजों ज' फैनानै जोंजों खामानि मावनांगौ आरो बिथांमोनखौबो आं खावलायहरो जों जयैनो खामानि मावलांगोन। जोङो खुनु बाव एगेन्स्ट बा अपोनेन्ट बिदि गैया जोंहा। जों जयैनो खामानि मावलांगोन आरो बिथांमोननि साजेसनखौ आं जेब्लायबो लागोन। इस बार 2025 और 2022 2026 বস্তু ইলেকশ্যনৰ মই ইয়াত মানে ভাইচ প্ৰেচিডেণ্ট পষ্টত নিজকে থিয় দিছোঁ। তাৰপিছত মই ধন্যবাদ জনাব খুজিছোঁ মোৰ বডলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি ভাইটি ভণ্টি আৰু বন্ধু বান্ধৱীসকল যে ইহঁতে মোক ইমান মৰম কৰিছে, ইমানে ভোট দিছে কি মই জিকি গৈছোঁ। আৰু মই ধন্যবাদ দিব যাচিছোঁ আমাৰ অল বড' ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন এপছুক। যিহঁতে ইহঁতৰ যদি ইহঁতি নাথাকিলেহেঁতেন মই জিকিলেহেঁতেন যদি মই অকলে এই নিৰ্বাচনত ওলালেহেঁতেন। চ' মই ইহঁতক মোৰ মনৰ পৰা बहुतखे धन्यबाद जासिছোঁ। माने आं जोबोद गोजोननाय जासिहरबाय जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि लोगोफोरखौ बिदा फंबायफोरखौ आरो बिनानावफोरखौहाय जाहाथे आरो जोंनि एबसुनि आदामोनखौहाय बिसोरो आंखौ आरो आंनि टिमखौ देरहाहोनायावहाय जोबोरैनो मदद होबाय आरो आङो बे बड'लेण्ड मुलुग इउनिभार्सिटिनि थाखायहाय आङो उनावहाय जा हायो आंनिफ्राय जाखिनि खामानिफोरखौ आङो मावलांनो नाजागोन आरो जिखिनि प्रब्लेमफोर नुजाथियो आङो बेखौहाय मोजाङै सल्भ खालामनो थाखाय आङो आवगायलांगोन। जेब्लाबो आङो स्टुडेन्टफोरनि जानानै आङो सिगाङाव गसंथिगोन जाहाथे बिसोरो जेब्लायबो जाहाथे जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटियावहाय जाखिनि सुबिदाफोरखौ मोननांगौ बिसोरो मोननानै थाङो। स' धन्यबाद, थेंक इउ स' माच। बिराद गोजोननाय मोनबाय आरो गिबियावनो आङो आंनि फरायसा लोगोफोरखौहाय थेंक इउ जासिहरनो सानो। मानो होनबा बिथांमोननि सापर्टआवसो जों बेबायदि देरहानो हादों, देरहासार जानो हादों। फैबाय थानाय समाव जोङो जेरैबायदि मावथांखि लादों बेखौ मावलांनो नाजागोन आरो। ससियेल सार्भिस सेक्रेटारि पस्टआव, मानो होनबा आं ससियेलि खामानि मावनो मोजां मोनोखायनो आं बे पस्टखौ चुज खालामदों। बिनि थाखायनो आङो ससियेलि खामानि मावनो होननानै ओंखारबाय যখন आं ससियेलि खामानि जोंनि इउनिभार्सिटि डेभेलपमेन्टनि थाखाय मावलांगोन आरो। মই বড়োলেণ্ড বিশ্ববিদ্যালয়ৰ ছাত্ৰী জিৰণি কোঠাৰ বাবে প্ৰাৰ্থিত্ব আগবঢ়াইছিলোঁ 2025 বৰ্ষৰ ছাত্ৰ একতা সভাৰ নিৰ্বাচনত। গতিকে মই আপোনালোকৰ মৰম আৰু আশীৰ্বাদত জয়যুক্ত হৈছোঁ। আপোনালোকলৈ বহুত বহুত ধন্যবাদ। गिबियावनो गोजोन मोनाबिलि बयनिसिमबो। आं थारैनो जोबोर गोजोननाय मोनदों। बे आंनिल' देरहानाय नङा, बियो जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जाखिनि फरायसाफोर दङ बे गासैनिबो देरहानाय। मानो होननानै बुङोब्ला आङो देरहादोंब्लाबो बिथांमोननि नाजानाय आरो हेफाजाबजों देरहादों। स' फैबाय थानाय समाव आङो जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि थाखाय आं जानानै नङा, जों जानानैसो खामानि मावगोन जाहाथे जोंनि फैबाय थानाय समाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिया जौगालाङो। गोजोननाय थाबाय। देरहानोथ' बिराद मोजां मोनदों। माने बे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव एसे मेजर गेम सेक्रेटारि देरहानानै आं बिराद गोजोननाय मोनदों। आङो गिबियावनो आंनि लोगोफोरखौ हाजासे हामबाय होदों। आं इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेटबाबो दिनै बे फिथाइखौ आं मोननो हादों। बेखायनो आंनि बे फ्रेन्ड सार्कोलफोरखौ आं बिराद हामबाय होयो।
आंनि बे इउनिभार्सिटियाव हाबनाय गासिबो लोगोफोर फंबाय बिनानाव गासैखौबो आं हामबाय होदों आं बिसोरनि अननाय होनाय नङामोनबा आं बे देरहासारनायखौ आं मोननाय नङामोन बेखायनो आंनि फ्रेन्ड सार्कोलखौनो आं हाजासे हामबाय होनदों थेंक इउ इन्डिपेन्डेन्टआव नोंथांजों लोगोसे साबसे बिजाथिया देरहासारनो हागोन दा इन्डिपेन्डेन्टआवथ' जों गावबा गाव आलदा आलदासोमोन बाट आंनि साइडआव नै दा सानै दंबावो बिसोरबो गाव गाव आलदा आलदा इन्डिपेन्डेन्टआव गसंजोबदों स' बेखायनो जों गाव गावनि नाजानायजों एबा लोगोफोरनि सापर्टजों जों देरहानो हाबाय स' थेंक इउ माबायदि मावलांगोन आंथ' दा आंनि माबानि स्पर्ट्स सेक्टरनि आं स्पर्ट्सनि सेक्टराव माबायदि मावलांनांगौ आं मावलांगोन आं निजे गावनो गेलेनायखौ मोजां मोननायखाय आं फिल्डआव ओंखारनाय हिसाबै आं गेलेनायखौ बिराद मोजां मोननायखाय आं माबायदि खालामनांगौ आं एसेबाबो एक्सपिरियेन्स मोनो स' बेखायनो आङो बे इउनिभार्सिटिनि थाखाय आं बिराद गासिबो गोसो मोदोम होनानै आङो मावलांगोन आं खोनानो मोननाय बायदिबा 200 डिफारेन्सआव आं देरहानो मोनदों आंनि पस्टआवहाय 3 केन्डिडेट दंमोन बाट आङो 3 केन्डिडेटबाबो दिनै 200 प्लास आङो डिफारेन्सआव मोननो हादों आङो एबारनि बसु इलेक्सन 2025-2026आव आं फर डिबेट एन्ड सिम्प'जियाम पस्टआव आं गसंनाय जादोंमोन एबार आं देरहासार जाबाय आं बेनि थाखाय बिराद गोजोननाय मोनबाय आंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि ब्रादार्स एन्ड सिस्टारा बिराद आंखौ हेल्प खालामदों आं इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट जानाय हिसाबै आंखौ बिराद सापर्ट खालामदों ब्रादार्स एन्ड सिस्टारा थ' आं बेखौनो होनो सानोखि आं आंनि खामानिखौ मोजाङै मावलांबाय थागोन आरो बे एकाडेमिक केलेन्डाराव जोंना मा फांसन प्रग्रामफोर जायो आं बेयाव गासिबो बाहागो लाजोबगोन आरो आं ट्राइ खालामगोन कि आंनि साइडनिफ्राय आं बेसेबां खामानि आंनि आन्दाराव गोलैयो आं बेखौ मोजाङै मावलांनो आं बेयाव ट्राइ खालामगोन आरोना थेंक इउ स' माच जिहेतु टिम इउनिटियाव एबसुलेट मेजरिटि मोनबाय बिथांमोनजों माबायदि गोरोबनानै खामानि मावलांनो हागोन जेरै जों इन्डिपेन्डेन्टबाबो जोंनोथ' फिउचाराव जों जयैसो खामानि मावलायखानांगोन नालाय स्टुडेन्ट इउनियन हिसाबै थ' जोङो हेल्प खालामलायगोन बिदि जेबो माबा नङा आरोना जों होमबाबो इन्डिपेन्डेन्टबाबो जोङो मोजाङै गावनिनो दायथ'खौ मोजाङै मावगोन आरोना थेंक इउ खुलुमबाय आंनि मुङा पिंकु बसुमतारी दिनैनि जानानै थांनाय बसु इलेक्सनाव आङो उदां बिजाथि हिसाबै ओंखारदोंमोन आरो दिनै आं देरहासार जानो हाबाय बेयाव आं गोजोननाय मोनदों आरो आं हामबाय होननो सानदों गासैबो आंनि लोगोफोर आरो लोगोसे जोंनि इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय साफ्रोमबो फरायसा जाय आंखौ गावसोरनि थाखाय लिडार सायख'बाय थेंक इउ स' माच गासैनिसिमबो आङो लिटारेरि सेक्रेटारि पस्टआवहाय देरहादों आंहा केन्डिडेटआ अपनेन्टआ सानैमोन आंजों 3 बिजाथिमोन बेयाव आङो सासेजों नियारलि 70 भटआव आं देरहादों आरो सासेजों नियारलि 100 भटआव आं देरहानो हानाय जादों दुलाराय बर' फरायसा आफादजों थिसनजानाय जोंनि सा 12 जननि केन्डिडेटनि मादाव जोंहा प्रेसिडेन्ट पस्टनि जिखिनि नमिनेसन पेपार बियो जोंहा माखासे स्पेलिंनि थाखाय जोंहा बेयाव मिस्टेक जादों नाथाय बिनि अनगायैबो जोंहा जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जों दुलाराय बर' फरायसा आफादजों थिसनजानाय जाफुंसार बसुमतारी फंबाय बियो जोंनि गेजेराव देरहासार जानो हाबाय जों दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि जिल्लानि दखरानि आरो इउनिटनि गासैबो बिबानगिरि लोगो नोंथांमोनखौ आं साबायखर बावहरो लोगोसे जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फरायनाय जिखिनि बर' फरायसा फरायसुलि लोगो नोंथांमोन आरो बेजों लोगोसेनो पिजिआव थानाय रेन्टआव थानाय आरो जों बयस हस्टेल आरो गर्ल्स हस्टेल गासैबो लोगो जानानै दिनै जोंनि बे जाफुंसार फंबाय बिथांखौ देरहासार होदों जों दुलाराय बर' फरायसा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों जोबोद साबायखर बावो जिहेतु फैबाय थानाय समाव जों एखे लगे खामानिखौ मावगोन लोगोसेनो जोंनि नेहाथारि देरहासार जानो हानाय जोंनि जाफुंसार फंबाया जिखिनि मेनिफेस्ट' लादों बिनि खामानिखौ जों जेब्लायबो दुलाराय बर' फरायसा आफादा हेफाजाब होगोन लोगोसे जों साफ्रोमबो खामानिखौ मावगोन जायखिनि केन्डिडेटफोरा देरहासार जानो हायाखै बिथांमोननिसिम आं मोनसे खावलायनो सानो जाहाथे खुनु गोसो सिङाव दुखु मोना आरो बेबायदि हिंसायारि जोंनि गेजेराव जेबो लाबोआ जों बेखौ हास्थायो दुलाराय बर' फरायसा आफादै गाबोन समफोर जों एखे लगे क्लासाव फरायगोन गाबोन समफोरैनो जोङो मोनफ्रोमबो प्रग्रामाव पार्टिसिपेट लागोन जों बेखौ हास्थायो बेनिखायनो आं खावलायो खोब जोंनि गेजेराव बेबायदि गोनो गोथो सानलाया आरो जोंनि फरायसा फरायसुलि लोगो नोंथांमोना बेबायदि गोसो सिङाव दुखु लानानै एगेन्स्ट लाया बेखौ आं खावलायो आं बेखौनो बुंनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं बेखौनो साफ्रोमबो फरायसा फरायसुलि लोगो नोंथांमोनखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फरायनाय साफ्रोमबो फरायसा फरायसुलि नोंथांमोनखौ आउटसाइडार आरो सिंनि जिखिनि सापर्ट होनानै देरहासार खालामनो हाबाय आं दुलाराय बर' फरायसा आफादनि इउनिट एबसुनि जानानै आं बेखौनो गोजोननाय बावहरबाय गोजोन्थों